बेयाव जों दिनै हाबाफारि लादों बेनि लानायनि गुबै जाहोनानो जाहैबाय जोंहा बे बेनाराव लिरनाय दंखायो लाभ फिस फर पिस एन्ड इउनिटि होननानै लिरदों। जोंनि गेजेराव जायफोरा दिनैहाय राजखान्थियाव ओंखारनानै जों दोलोनि बायदि बायदि बिबानाव खामानि मावलायबाय थादों आरो बयनिबो गेजेराव जोंनि गेजेराव अनलायनाय आरो खौसेथिखौ लाखिनो थाखाय सम सम बिदि गोलाव समजों लोगो मोनलायाब्ला साननायफ्रा जुदा जुदा जालायो बेबायदि थांखिखौ लानानै जों दिनैहाय बे हाबाफारिखौ लानाय जादों। दा बेयाव राजखान्थिनि अनगायै आरो गुबुन बेबायदि जोङो गुबुन गुबुन आफादनि मानसिफोरखौ लिंहरनाय जादोंमोन जेरैहाय जोंहा जिल्ला बर' फरायसा खौसे आफादनिबो माखासे बिबानगिरिफोर दंफैयोमोन आरो लोगोसे जायफोरा बिजनेसमेन बेबायदिनो जों लिंहरनाय जादोंमोन। बेबायदिनो मोनसे हरिसिंगानिफ्रायबो बन्दिप सन्थाननि आफादगिरि आरो लोगोसे बायदि बायदि मावथि फोर दंफैयोमोन आरो बेबायदिनो गुबुन गुबुन आफादनिबो दंफैबावोमोन जेरैहाय AGOISB बेबायदिनो जों लिंहरनाय जादों। जों गासैखौबो लाफानानै जोंनि गेजेराव मोनसे खौसेथि रैखा खालामनायानो जिहेथु जोंनि मानगोनां प्रमद बर' सारा जोंनि बिटिआर हालामाव सान्थि गायसननाय आरो खौसेथि गायसननाय बे थांखिखौ लानानैनो जोंनि गेजेराव गोबां समाव बाथ्रा बुङो। जों बेबायदिनो जों सानैसो जोंनि मावथिफ्रा ज' जालायनानै जों दिनैनि बे हाबाफारिखौ लानाय जादों आरो लोगोसे जों अनलायनानै बोथिसे ओंखाम जानो होननानै जों दिनैहाय बेवहाय जोङो बे लाभ फिस फर पिस एन्ड इउनिटि बे प्रग्रामखौ खालामनाय जादों। दा फैबाय थानाय बिसायख'थिनि थाखाय नोंथांमोना हरसिगां बियान्थि जानानै माबायदि खामानि मावो? बे फैबाय थानाय बे बिसायख'थियाव जोंनि गेजेराव जों सावरायगासिनो दङ जिहेथु जोङो दोलोनि साफा साफा मावथि सोरबाया बिबानगिरि सोरबाया सोद्रोमा गासैबो जों सावरायलायबाय थादों। जोंनि दोलोआ गोजौनिफ्राय जिबायदि बिथोन होयो जों बे बिथोन बायदिनो सानफ्रोमबो खामानि मावलांगोन बिदिनो अनलायनानै सोलिलांगोन जोंनि थांखिया बेबायदि। बेवहाय 300निफ्राय 400नि गेजेराव दिनैहाय सुबुंफोरा बाहागो लादों आरो गोबाङानो फैबावनो गोनांमोन फैनो होननानै जोंनो खोथा होदोंमोन नाथाय गोबाङानो जिहेतु दायो बर्थमान गावबा गावनि खामानियाव बेस्थ' जाना दङ बिथांमोनहा फैनो हायैनि थाखाय जोंखौ बुंहरदों जे जों थांनो हालिया होननानै जों नाथायबा जोङो 500सोहालागै जों जाहोनो हानाय मोनसे केपासिटि खालामदोंमोन बेनि गेजेराव जोंहा जों 500 आसा खालामनाय जायाखै एसे खम जादों। बेबायदि पिकनिक होननानै बुङोब्ला गोबां रोखोमनि जानाय लोंनाय थायो नोंथांमोना बेवहाय मा जानाय लोंनायखौ बेयाव रायजोनो जाहोदों? बेवहाय जोङो अमा जाग्राफोरनि थाखाय अमा बेदरनि लाहार फाहार खालामनाय जादों आरो सोरबाया अमा बेदर जाया बिनि थाखाय जोङो लकेल दाउ जों बेबायदि लाहार फाहार खालामनाय जादों आरो लोगोसे जायफोरा बेदरबो आरो अमा बेदरबो जाया दाउ बेदरबो जाया सोरबा बेदर जायै दङ बिथांमोननि थाखाय जोङो पनिरनि बेब'स्था खालामनाय जादों। रायजो राजाफोरा बयनिबो रायजो राजाफोरनि खुगायाव बयनिबो थारमाने मिनिनाय